ओइ बा स्टार्ट होबाय नै सासेया होआ मा गाइसमोननिया नायबाय थादों नोंथांमोना जा मानसि फैदो जा मानसि एकदम बेया बरा बरा बेया बिन्दास आरोना दैयानिया दौबोगासिनो जा बरा बरानो वाव जा फेन्टानिया नाय नोंथांमोन जा बरा मोजां मोजां नुनो हेलो गाइस वेलकम बैक माय यूट्यूब चैनल आरो खुलुमनाय जासिहरबाय नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनल भिडियो दा नै थांबाय थादो जोंना खासेया नैबे दा माबा सलायनो बाइक सलायगोननो मोनसे जायगायाव थांनो नागिरदो खात्रा गान्दै दिनै डेन्जार बे डेन्जार नुदो बेनो जों थानाया बेनिफ्राय दा जों गाइस थांनो ओंखारबाय थादो खासे फैबाय हिलामदारिथिं हिलामगासिनो दानि फुङावनो साना बाय खोमसि जाबाय तो गाइसमोन आंना बाइकआ सान्दुङाव दोङो भाई नैफोरा खात्रा बानायदो जोंनि कम्पानिया नाय मा बानायदो तो गाइसमोननिया जोंनि कम्पानिया मा डेन्जार बानायदो बाइक सलायगोनबा खात्रा गानदो मबाइल लाइट जोंना दोङो हेलमेट लादो नै नायदो नोंखो खात्रा गानदो बाइकखौ फिदिं गाखो दा थांनो नागिरदों जों दा बाइकआव सलायगोन दा हा सलायमा तो गाइसनिया जोंना खासेया बाइक सलायनो नागिरदो सलायगोन दा सलाय होखावखादो होआ मा ओइ बा स्टार्ट होबाय नै खासेया होआ मा होबाय था खासेया बाइक सलायबाय सलायबाय जोंना खासेया बाइक दा थांसै बाइकआव गाखोबाय दा गाखोबाय निया थांबाय थानोसै गाइसमोन माराबिन्टे बीच तो बेबायदि नुगोन निया फायसोबाय तामान मानसि दोङो निया मानानि सायाव गारिफोरबो दंसो बाया बरा औ सुपार ओइथिं गारि खारगासिनो साइडथिं एकदम बेया इन्टारेस्टिं बेया मोजां नाङो आरोना तो गाइसमोन बे भिडिअखौ मोजां नांदोबा तो गाइसमोन बिन्दास निया साइडथिं गारि खारगासिनो साइडथिं बिन्दास लामा जिंथिंनो माराबिन्टे बीच होनना बुङो बेया बरा आं दा हेलमेट काखौ लादो तो गाइसमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांदोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम तो गाइसमोन बेया बिन्दास बीच खाथियावनो दोङो निया बीचआ जागावनो एकदम बरा मबाइलफोरा अन्थाइफोरा जि गोदोरनिया वाव जा गोदोर अन्थाइ मबाइला हाबलांबा आरो मोननाय नङा तो गाइसमोन बेया बरा नोंथांमोना नुनो मोनबाय निया माबायदि खागोरा माराबिन्टे बीच होनना बुङो नै नोंथांमोना माबायदि दैया खारबाय थादो बेया बरानो निया तो गाइसमोन बेया बरा आरोना तो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां नांदोंबा चेनेलखौ प्लिज गाइस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम तो आसामनि गासै बर'फोर नोंथांमोन फुरा चेनेलखौ भाइरेल खालामना होबाय बरानो बिन्दासनो तो नोंथांमोना बेबायदि नुनो मोनो आरोना तो मानसिफोरखौ नायनिया नैथिंबो बेया मानसि फैगासिनो गासिबो बेया फैदो ओमफ्राय इथिं गारि नाय लामाथिं नुनो मोनगोन नोंथांमोना निया लामा मेन लामा जिङावनो तो गाइस बेया बरा आरोना
नायदों नोंथांमोना गाइसमोननिया नायबाय थादों नोंथांमोना जा मानसि फैदो जा मानसि एकदम बेया बरा बेया बिन्दास आरोना थ' नोंथांमोन साजा लामा खारो दैयानिया दौबोगासिनो जा बरानो वाव जा फेन्टानिया नाय नोंथांमोन जा बरा मोजां नुनो मोनगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लादो थ' गाइसमोन मोनानि सम जाबाय दा आं थांसै दा अन्थाइफोराबो जा गोदोरनिया नाय बेया गोदोर खामानसे खासे उन्दुजायो बेयाव बेया बरा आरोना भिडिअ सेल्फि लागासिनो मोनाबाय गाइस आं थांसै दा खैथा जाखो टाइमा मोनानि टाइमा गाइसमोन आं खोन्थानो नोंसोरनो टाइमखौ थ' गाइसमोन थ' बिदिनो नुगोन नोंथांमोना थ' आं थांनोसै दा गाइसमोननिया नायखौ नायदो नै दै बुनायखौ जा बेरा बार हो जि बरा आराम बार नांदो थ' बेया फेन्टा आरोना हेलौ गाइस नोंथांमोना नुबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन थ' आंनि चेनेलखौ गोदानै बायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव थ' गाइसमोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आं दानि मोजां जायगा देखो जोंनि माराबान्थि बिचनाव जा बरा दै खागोन सिङाव अन्थाइ गिदिर दङ बेयाव दा बेरायनो थांगासिनो जा गोदोर बेया बरा आरोना थ' साइडथिं लामा दङ नोंथांमोना गारि खारगासिनो मेन रडथिं गुवार थाङो महाराष्ट्र थाङो बहुद जायगा थाङो आरोना गाइसमोन दा नुनो मोनबाय नोंथांमोना बेबायदिनो आंनि भिडिअ इउटुब चेनेलाव थ' गाइसमोन प्लिज गाइसमोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव थ' गाइस थ' बिदिब्ला थांनोसै आङो मोनानो हमबाय बे मोनाबाय आं दा थांनो नागिरबाय आं बाइकखौ बेयाव दोन्दोंमोन थ' गाइसमोन गारि फैगासिनो नै साइडथिं तामान गारि फैयो गारि खारखायो थ' गाइसमोन नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन बा तामान स्पिड मेन रड आरोना नैबे मेन रड आं दा थांगोना बैजा आं दा थांगोना बैजा थांनानै जोंना फैनांसिगोन थ' इयावनो बारनो हायो तामान मेन रड ओमफ्राय बैथिं फैनाय थ' गाइस नुनो मोनबाय दा मेन रड बेया थाखायो थ' खाथियावनो खाग्रोदों ना दैया फेन्टा ना फानो मैया बिन्दासनो थ' गाइसमोन आंना बाइकआ बेयावनो दोङो मैया गाइस दंमोन आंनि बाइकआ बेयावनो दोङो थ' गाइसमोन बिथिंनिफ्रायबो गारि फैदो गारिदो गारि तामान आरोना थ' गाइस मोनाबाय थ' गाइसमोन जोबथारनायाव आं बुंनोसै नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम शेयार खालाम आरो गोदानै हाबजेनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांनो दा बाव अननानै थ' गाइस बाय आं दा बाइक सालायलांनोसै